Good morning, brother and sister, ladies and gentlemen. आं बयखौ बरायना लायो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे समावहाय मैयाहाय आं भिडिअखौ होनो हायाखै मानो होनना बुङोबा आंहा गोबां खामानिफोर दंमोन बेनिखायनो आङो नोंथांमोननो भिडिअखौ होनो हायाखै नाथाय आङो दिनै भिडिअखौ होगोन थ' बे समावहाय नोंथांमोना नायलांनो हागोन थ' भिडिअआ जाहैदों श्रीमती दीपान्जलि मुसाहारि बिथाङा जोबोद मोजां मोसानो गोरों थ' बिदिब्ला नोंथांमोना बिथांनि मोसानायखौ नायदो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम जाहाथे आरोबाव आङो नोंथांमोननि सापर्ट मोननानै आङो गोदान गोदान भिडिअफोरखौ लाबोनो हानाय बायदि आरो जाय बिथांमोना गोदान बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय डियर फ्रेन्ड्स मोसानायखौ नायनायनि सिगां जोङो बाइबेल पट मोनसे नायनि बे बाइबेल पटआ जागोन जाहैबाय जायफ्रा दुखुआव दं आरो खस्थ'आव दं बिथांमोननि थाखाय जागोन थ' बे बोसोनखौ लिरदों जाहैबाय पाउला लिरदों आरो बिलाइआ जाहैबाय फिलिपियान्सनि सारिनि सारि नोंथांमोना बे बोसोनखौ आङो मिथिगौ बयबो खोनाबाय आरो रोंगौ आरो बे बोसोनखौ गोसोआवबो दं थेवबो आं बेखौ रिमाइन्ड खालामनो थाखाय बुंनो थाखाय गोसो जादों अन्नानै खोनासंदो आं बेखौ इंलिशनि फरायगोन आरो बे बर'आवहाय गोरलैखा बेखौ बुंनो थाखाय Rejoice in the Lord always. I will say it again, rejoice. बर'आव बेबायदि बुंदों रंजा आरो आं होनबावदों रंजा Dear friends, बे बिलाइखौ लिरनाय जादों जाहैबाय फिलिपियारिफोरनि थाखाय आरो बे बिलाइखौनो बुङो जाहैबाय प्रिजन एपस्टल ओंथिया जाहैबाय बे समावहाय पाउला जेल सिङावमोन बे बोसोनफोरखौहाय जेल सिंनिफ्राय लिरहरनाय जादों लोगोफोर नोंथांमोना मिथिगौ ना जेल होनना बुङोब्ला बै समनि जेल आरो दानि जेल बै समनि प्रेजेन्ट आरो दानि प्रेजेन्ट गोदोनि जेलजों आरो दानि जेलजों अनेक डिफरेन्ट मानो होनना बुङोब्ला गोदोनि जेला मोनसे गुफा सिस्टेम आरो हाखर बायदि गुदुं सिं बेबायदि आरो ना खोरखि ना दर ना बाथरुम ना मोजां उन्दुनो थाखाय जायगा ना मोजां लेट्रिन खालामनो थाखाय जायगा ना जाग्राफोर मोजां जायगा बेबायदि सिस्टेम आरो पाउलखौ जेलाव जोबथेनायनि खारना जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि बोसोनखौ एबा रादाबखौ फोसावनायनि थाखाय आरो बे जायगानि नामा जाहैबाय रमनि देरसिन राजा बिनि नामा जाहैबाय नेर' राजाया बिथां पाउलखौ बे जेलाव जोबनानै दोननाय जादों आरो बे राजाया जिसु ख्रिस्ट'नि नामखौनो खोनासंनो हायामोन आलौवोमोन आरो बियो जिसु ख्रिस्ट'नि खामानि मावग्राफोरखौहाय मोनब्लानो रादाब फोसावग्रा जिसुनि बिसय बुंब्लानो बियो बुथारो आरो दैखराव सोहरो आरो बे दानथारो बेबायदि राजामोन आरो बिनि नामा जाहैबाय नेर' बे सासे क्रुएल राजामोन आरो स' डियार फ्रेन्ड्स पाउला दिनै जेलाव जोबजाब्लाबो दुखु सैनांब्लाबो जानाय थिग गैया लोंनाय थिग गैया उन्दुनाय थिग गैया गासैबो थिग गैयाब्लाबो बेबायदि अबस्थायाव थानायब्लाबो इसोरखौ बियो खुलुमदों आरो बिनि फिसाफोरखौ बिनि सेलाफोरखौ गावनि सेलाफोरखौ बियो बुंहरदों नोंसोरो रंजा आरो आं बुंदों रंजा ओरैबायदि बियो अननायजों बियो बुंहरदों आरो जिसु ख्रिस्ट'खौ बियो मालाबाबो नागाराखै बियो गावनि गोसो गोरबोनिफ्राय बियो जिसु ख्रिस्ट'खौ बियो गोजानाव दोनाखै नाथ्रोना दोनाखै सैनांब्लाबो दिनै आं बेखौनो बुंनो हास्थायदों जोंहा मा गैया ना जानाय गैया ना लोंनाय गैया ना उन्दुनाय गैया ना मोजां गारि मथर गैया ना जोंहा मोजां बारि बागान गैया ना जोंहा मोजां थासारिफोर गैया ना जोंनि जिबनाव नांगौमानिखौ जों मोनाखै जोंनियाव गासैबो दंजोबो थेवबो दिनै जोङो ना बोसोन ना प्रार्थना ना बिनि सेराव फैनानै गोसो गोरबोजों जोङो आर'ज खालामो ना गोसो गोरबोजों जोङो जिउखौ जोङो चार्चफोराव फैनानै जों गावखौ डेडिकेट आरो जोंखौ गथायफैयो लोगोफोर इसोरा जोंनो नांगौ बायदि सान अखाफोर बोथोर नांगौ बायदि अखा नांगौ बायदि सान्दुं बार बेफोरखौ जोंनो होजोबदों आरो जोंखौ 24 घन्टा जोंखौ दैदेनो सानफा जोंखौ दैदेनो जोंनि गासै जिउफोरखौ बियो नायो जोंखौ दिथा होयो जोंनि गासै आनजादनिफ्राय जोंनि गासै सैनांगौनिफ्राय बे गोजाननिफ्रायनो नुहुरनानै जोंखौ बासायजानायखौ जोंनो होयो लोगोफोर पाउला बै रंजानो थिननाय बाथ्राया
बल खेलाव देरहानानै एबा मोनसे गावनि मावनायनिफ्राय देरहासार जानानै रंजानाय बे बाथ्राखौ बुङाखै। नाथाय जहननि 3:15-16 बेबायदि लिरदों, जोङो गोथांनि जिउखौ जोङो मोनबाय। जायया जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय बे सुबुङा गोथांनि जिउखौ मोनबाय। बिनिखायनो नोंसोरो रंजा। दिनै हायावनि मोदोमा दुखु सिन्था गासै जारलाफोरजों गासै दिखारफोरजों दिनै जोबस्रांलांनो हागौ हानि मोदोमफ्रा। नाथाय जोंहा एभारलास्टिं जोंहा जिउ मोनबाय। बिनि थाखाय नोंथाङा रंजा आरो नोंथाङा खुसि जा। रिजयस, आइ सेड एगेन रिजयस होननानै बुंदों। बिनिखायसो जोङो हायावनि मोदोमखौ लानानै दुगा थेबगां जायोब्ला जोंहा जेबो मुलाम्फा गैया बेयावहाय। नाथाय मुलाम्फाया बेयाव दङ, जोंहा जाय एभारलास्टिं जोबनो गैयै गोथांखौ जाया मोनबाय, रंजादो आरो दुखुनिफ्राय नोङो गोजानाव नोङो थादो, नोङो रंजादो। पाउला बिनि थाखायसो बुंदों, पाउला बिनि थाखायसो रंजानो थिनदों। दागि दुखु दाजा, सिन्था दाजा, दिनै आङो जेलाव दङ, आङो थैगोन अब्लाबो आंहा गोथांनि जिउ दं। नोंथांमोना थैगोन, नोंसोरो थैगोन, अब्लाबो नोंसोरा जिउनि गोथांनि जिउखौ नोंसोरा मोनखाबाय। मानो गिनांगौ, मानो दुखु जानांगौ? संसाराव जोङो साननैनि थाखायल'। ख्रिस्ट' लोगोफोर, गिलिर बिबान गोनांफोर आरो दुखु गोनांफोर, समस्या गोनां नोंथांमोन, आङो खावलायदों, नोंथांमोना गासै दुखुआ फैखागोनखा। जोङो मानसि, जोङो लहा नङा, माबा मोनसे जिराद नङा, जोङो मानसिसो। जोंनियाव बेमार फैयो, आजार फैयो, गोबां समस्याफोर फैयो। नाथाय समस्यानि गेजेरजों जोङो जिसु ख्रिस्टखौ नाजावनानै जोङो जिउआव गोजोननायखौ जोङो लानि। मानो होनना बुङोबा गोजोननाया जोंनियाव माब्रै फैयो? पाउलनि जिउ जारिमिनखौ नोंथाङा नाहरदो, अब्लानो नोंथाङा बुजिगोन जेल सिङाव थानानै माबायदि इसोरखौ नाजावनानै दङ, माबायदि दुखुनि गेजेरजोंबाबो बियो गोबानानै दं। बेखौ नाहरदो। आङो बारा गोबाव एक्सप्लेनेसन खालामला आरो आङो गोबां गियानि गुनि रोंसिनगौ बेबायदि नङा। आङो जास्ट रिमाइन्ड खालामदों। नोंथांमोना जे बोसोनखौ दिनै खोनासंनो मोनबाय, आं आसा खालामो बयबो बे बोसोनखौ खोनासंखाबाय आरो मिथिखाबाय, मिथिखागौ। हामबायसै, दिनैनि बोसोना बेयावनो आङो दोनबाय।